गोसोआ गोजोन मोनदों। औ जाफैबायबा न'खराव माइनाव बोराय दिनै आघोन दाननि 9 खालार बेनिखायनो गोरलै फोरबोखौ उदांस्रि गामिनि रायजो राजाफ्रा माइनाव लाइमोन गागि गासैबो लोगो नांनानै गाजा गोमजायै खुंदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्ला नोंथांमोना गासिबो बुजिनो मोनगोन आरो। আমরা বেশি কোনো কোনো কথা দেখা যাবে না। হ্যাঁ সবুজ সাথে হ্যাঁ जानानै आफाजों लोगोसे बयखौबो सिबिबाय हे गिबिनि गोहोमा माइनाव नों गोहोमाया अननानै नोंनि गासैबो खामानियाव जों मावनायाव दांनायाव हेंथा जादोंब्ला निमाहा होदो। जोंनि सिबिनायाव थालांनाय गोरोन्थिखौ निमाहा होदो। खुलुमो जों आखाइ खबजबै नै सोरजिमा माइनाव।